हेलो लोगोफोर दायो आङो दंफायो क'क्राझार बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलाव गोबाङानो भिडिअ होखाबाय थेवबो आङो दिनैहाय भिडिअ होबावनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांफाबानो जाबाय मा दङ दा आङो गारिखौ पार्किंआव दोननानै फैबाय मानो होनना बुङोब्ला बेयावहाय गारि सालायलाबायनो मोना ससे थाबायनांगौ जाबाय बैयावनो जागासिनो दङ प्रग्रामफ्रा दा फाइनालि आङो मेन लकेशनाव मोनफैबाय दा आङो नोंथांमोननो जि हायो देखायनोसै मा दं मा गैया मा खालामनानै दोनदों मा खालामनानै दोनाखै आङो गासैखौबो नोंथांमोननो देखायनो नाजागोन ओमफ्राय नायदोनै लोगोफोर बेयाव बर'नि बायखोन्दा नेरसोननै बेफोरबायदि बानायनानै दोनदों नै दा बेयाव गाखोजायोबो आरोना नै न' सिङावबो हाबजालायो आरो आं हाबबाय थाथ'ला दा बेयाव दं नै टुरिजम डिपार्टमेन्ट बिटिसि आं देखायनि मा लिक खालामनानै दोनदों वाव बेबायदि खालामनानै दोनदों आरोना नै मैदेर आरो बे जेखिया जा दावराय दं मै दं बायदिसिना बानायनानै दोनदों आरोना नै बेयावहाय बेबायदि आरो गोबाङानो दिन्थिखाबाय थेवबो आङो दिनैहाय दिन्थिबावनाय जाबाय नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबानो जाबाय दा नै बेयावहाय वाटारफल दैबाज्रुमनाय हाजोनिफ्राय बानायनानै दोनदों नै ओमफ्राय बेथ' आरो टाइगार जाहैबाय नोंथांमोना नायनानै मा रोखोम नांदों नै दा बेयाव नायदो नै ओमफ्राय नैबेयाव आं मा मोनो सोंनानै लानि बिनानाव बेयाव मा मोननाय जायो जेनेबा ब्लेक राइसनि प्रडाक्ट्स मोनो ब्लेक राइसनि केक फिथा लारु भुजिया बेफोरखौ मोनो आरो आच्छा नै बेफोरबायदि बानायनाय ने जोबजोब्बाय जोबजोब्बायनो दा नै बेफोरबायदि बानायनाय जायो आरोना बिनानावनो बबेनिफ्राय जेनेबा मा तामुलपुरनिफ्राय ने आच्छा गोजोननाय थाबाय बेखिनिखौ मिथिनायनि थाखाय आरोना दा नै बेफोरबायदि आरो दा बेयावहाय देखायलांनोसै आङो फुरा जि दानाय मानायनि दङ नै फुरानो ओरैबो नै दख'ना बायदिसिना जेसेबांनाखि ड्रेस मोनजोबनाय जागोन आरो नै बेयाव फुरा ओमफ्राय नै ओरैबो आं एसे देखायलांगासिनो देखायनि दे वाव नै बेयावथ' फुरा जानाय लोंनाय मागो दमासि नै गासिबो दंजोबो आरोना फिथानिफ्राय लानानै फुरा दंजोबो नै गोथाव नै ओमफ्राय दा नै बेयावहाय मा बुस्थु बानायनाय जायो ओरैहाय नै सिस्टारमोना एसे खोन्थाहरदो बिनि सोमोन्दै मैखुननि प्रडाक्ट जोब जोंना मा मैखुननि प्रडाक्ट जोब गासिबो आच्छा मैखुननि प्रडाक्ट मैखुननि आसार मैखुनजों अमाजों मैखुनजों दाउजों मैखुननि खुरमा ड्राइ माशरुम आच्छा मैखुननि गासिबो बेफोरबायदि बानायजायो ने औ बानायजायो आच्छा खिन्थानायनि थाखाय थेंक इउ सिस्टारनिसिम दा नै बेयावहाय मैखुनफोरखौ मा रोखोम बानायो बिनि गासिबो माबा दं आरो नै बेयावहाय ओमफ्राय नै बेयावहाय फुथुलाफोर आरो ओके आमी एन्टमोथेरापिर ওপৰত কৰিছোঁ एन्टो माने ইনসেক্ট আৰু থেৰাপি মানে কেনেকৈ যদি আমি মেডিচিনেল ইউজেছ কৰিব পাৰোঁ সো আমি যোনটো ট্ৰাইবেলছ হয় আৰু এথনিক গ্ৰুপছ হয় সিহঁতে মানে ইনসেক্টছবিলাকৰ ইনটেক কৰে যোনটো প্ৰেক্টিছক এণ্টমোফেজি কোৱা যায় আৰু যেতিয়া সেইটো মেডিচিনেল পাৰ্পাছেছৰ কাৰণে ইউজ কৰে সেইটোক এণ্টমোথেৰাপি কোৱা যায় সো আমি ইয়াতে মেইনলি বড়ো ট্ৰাইবৰ কথা ক'ম তেওঁলোকে কি কৰে স্কৰ্পিয়ন এইটো বিচ্ছু যোনটো হয় দেউখা বুলি কয় বড়োত এইটো সিহঁতে আৰ্থ্ৰাইটিছ বা জইণ্ট পেইনৰ কাৰণে মিঠাতেলৰ লগত গৰম কৰি কেনে সেই তেলখিনি সেই জাগাত লগাই লয় তাৰপিছত যেনেকৈ ককৰোচটো পুৰি কেনে খায় কাফ বা আস্থামা প্ৰব্লেমছৰ কাৰণে আৰু যেনেকৈ আমি জানো কি বাইটো মধুমাখিৰটো মধুৰ বহুত বেছি ইউজেছ আছে হানিৰ ফাৰ্মাচিউটিকেলছৰ কাৰণে ইটোৰ ৱেক্স ইটোৰ হাইবৰ বাট ইটোৰ লাৰ্ভিটোও খোৱা হয় লাৰ্ভি ষ্টেজত ইট ইজ আ ভেৰি গুড চ'ৰ্চ অফ প্ৰটিন তেনেকেই আমি 12টা আৰ্থ্ৰপডছৰ ওপৰত কিবা কৰিছোঁ ষ্টাডি কৰিছোঁ ডিফাৰেণ্ট ৰিচাৰ্চ পেপাৰ্ছৰ পৰা তো এইখিনি চবৰে মানে মেডিচিনেল ইউজেছ আছে কিছুমান ডাইৰেক্টলি খোৱা যায় আৰু কিছুমান লগোৱা যায় এণ্টি এলাৰ্জিক বা পেইনৰ কাৰণে তো আমাৰ মতটো এইটোৱে হয় যে এইবিলাক বস্তু কবিৰাজবিলাকে এনেকৈ কৈ যায় বাট এইটো ক'তো ভালকৈ লিখা নাই ডকুমেণ্টেড নাই চ' এইটো বেছি বস্তুটো স্প্ৰেড হওক যাতে আৰু বেছি মানুহে জানক আমাৰ আপকামিং জেনেৰেশ্যনে জানক আৰু এইটো টপিকৰ ওপৰত আৰু বেছি ৰিচাৰ্চেছ হওক থেংক ইউ এনি মোৰ কুৱেশ্যনছ
थैंक यू सिस्टर इतनी कोटा जनावर कारण तो हम लोग सेम डिपार्टमेंट से ही हैं और हमारा टॉपिक है फ्रेश वाटर इडेबल स्नेल्स। तो हमारे पास यहाँ पे कुछ लोकल स्नेल्स है जो हमारे यहाँ पे कोकराझार में मिला जाता है। तो ये सारे स्नेल्स वो इडेबल है, खा सकते हैं। तो हमारे यहाँ का जो ट्राइबल्स पीपल है जैसे कि बोरो, राभा, गारो, राजबंशी सब लोग इसे खाते हैं और इसका खा सकते हैं ना ये? हाँ, खा सकते हैं। इसका जो सॉफ्ट बॉडी है जी, जो बॉडी है इसमें बहुत प्रोटीन है, दे आर वेरी रिच इन प्रोटीन। तो इसे खाने से हमारे आँखों के लिए भी बहुत अच्छा होता है, ऐसा माना गया है और लोग बोलते भी है। और इसका जो शेल है, बाहर का जो कवरिंग है, ये कैल्शियम से बना हुआ है। तो इसे हम पोल्ट्री फार्मिंग में भी यूज़ कर सकते हैं क्योंकि जो अंडा जो है, अंडा कैल्शियम से बना हुआ है। जो बाहर का जो छिलका है अंडा का वो कैल्शियम से बना हुआ है। तो इसे हमें मतलब क्रश करके अगर चिकन को फीड किया जाए तो वो एक का जो सेल है वो अच्छे से डेवलप होगा। और ये जो है लेमिलेडिन्स, ये वाला फ्रेश वाटर है और जो मेराइन में मिला जाता है वो पल्स प्रोड्यूस करता है क्योंकि मेराइन जो वाटर है, सागर का पानी तो गंदा होता है ना, तो वो पल्स प्रोड्यूस करता है, मुक्ता, जिसे हम मुक्ता कहते हैं, तो मुक्ता प्रोड्यूस करते हैं। बट बहुत रेयर केस में हमारा जो फ्रेश वाटर है उनमें भी पल्स पाया जाता है। तो यही है और कुछ क्वेश्चन पूछना है तो अच्छा ठीक है सिस्टर। दा मेन पेन्डेला बेनो नै नायनानै लादो बेफोरबायदि बानायनाय जादों आरो ना। नै दा बहुत मानसिफ्राबो जिरायनानै दङ नै। दा जेरैथिंबो दंमोन आरो ना, आं देखायजोबनो हालायबाय थानाय नंला। नै गासैबो बेफोरो गोबां डेक'रेसन खालामनानै दोननाय दङ नै, आं देखायजोबलायबाय थाला आरो। ओमफ्राय हौरैथिंजायबो दं पेन्डेलनि सोनाबथिंजायबो, ओमफ्राय नै बेफोर गासैबो आरो। बेबायदि फार्मनि नाव गाखोदों आरो ना बेयावहाय। मावग्लुबजोबलायो आरो ना नावानो। हनै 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 गोलैगोन हनै। दा नै बेयावनो आरो। दा फेस्टिभेलाव फैनायजों लोगोसे बेयावहाय आं बेरायनानै थांनोसै। जोंहा बेबायदिनो बेयाव मार्टियार्स बानायनानै दोननाय दङ नै, गोबांथार बर'फ्रा जिउ बावबोदों। दा बेनि गासैबो बेयाव मुंख्लं खाम्फा दङ। दा बेयावनो आङो ओरैनो जास्ट बेरायनानै थांनोसै। दा बेफोरबायदि बिबार बारिबो बानायनानै दोननाय जादों नै, ओरैबायदि समायना समायना आरोना नै। बहुत मानसिफ्रानो बेरायो आरो।